बाक्सानि दिहिरायाव सालबारि जिल्ला आरो सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा खुंनो साखाफारा। गाबोननिफ्राय जागायगोन बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय दिहिरा हायना बाजार सानजौरां कमलेश्वर रामसियारि गेलेग्रा फोथाराव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुम्मा आरो सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 53थि बोसोरारि जथुम्माया नब दिहिरा हायना बाजारनि बेन्दोङाव थानाय गंबा गामिफोरनि जथाय हेफाजाबजों खुंफुंजागोन। सानजौरां कमलेश्वर रामसियारि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुम्मा आरो सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 53थि बोसोरारि जथुम्माया नब दिहिरा ओनसोलाव थुनलाइ आरो सोलोंथाइ बिथिङाव जौगानायखौ हास्थायनानै बे हाबाफारिखौ बानजायनायखौ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो बानजाय आफादनि मासिगिरि बिथाङा। कक्लाबारि सापागुरि कक्लाबारि प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 53थि बोसोरारि जथुम्मा आरो सालबारि जिल्ला बर' साहित्य सभानि 20थि बोसोरारि जथुम्मानि थाखाय दा जोङो साखाफारा जागासिनो दङ। गाहायै बेवहाय मा हाबाफारि थागोन? गाहायैथ' बेयाव मेनलि डेलिगेटआनो थान्दै जथुम। बेनि उनाव एवारनेस प्रग्रामफोर थागोन नामा? एवारनेस प्रग्राम होननानै बेयाव जोंनियाव गैया, नाथाय बेयाव मा जाहैबाय मैखोमै जोंहा जि खुदियाफोरनि फरायसाफोरनि जिथुनाखि थुनलाइयारि बादायलायनाय बे हाबाफारिया थागोन आरो कालचार प्रग्राम थागोन ओरैनो सरासनस्रायै। बे हाबाफारिनि गेजेरजों ओनसोलाव माबा मोनसे उन्नति जागोन होननानै सानो नामा? बेथ' निस्सय जाखागोन बेयाव। दा कक्लाबारि प्राइमारि जिथुनाखि जोंनि बर' थुनलाइ आफादनि जिथुनाखि खावलायनाय बे लेखायैनो जोंनि ओनसोलाव फैगौ 20थि जिथुनाखि बर' थुनलाइ आफादनि सापागुरि कक्लाबारि बर' थुनलाइ आफादनि जिथुनाखि बोसोरारि जथुम्मा आरो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिहेतु बोसोरारि जथुम्मा बेखौ जोंनि ओनसोलनि सुबुंफोरा बानजायना लानायनि उद्देश्यआनो जाहैबाय बे ओनसोलनि जाखांफुनाय जि जोंनि फरायसाफोर बा खुदियाफोर बिसोर जाहाथे थुनलाइनि फारसे बा गुबुन गुबुन जिखिनि समाजनि मिथिनो लागा बे बाथ्राखौ बे जथुमनि गेजेरजों गेदेमा सुबुंफोरनि गेजेरजों जाहाथे मिथियो बेखौ जोङो हास्थायदों, आसा फारिदों। बेखौ निस्सय बे बिथिङाव जोङो जौगागोन होननानै सानदों आरो जोंनि इयुन जोलैनि खुदियाफोरखौ। थासारिखौ नोजोर होनानै सोलोंथाइ बिथिङाव माबायदि जौगागोन? बेथ' निस्सय दानि जिथुनाखि थासारि बेखौ रायजोफोरा गासैबो मिथिगौ। बे बेलायाव जोङो सानदों मा बे थुनलाइ आफादनि जिथुनाखि जथुमफोरनि गेजेरजों निस्सय गेदेमा सुबुंफोरा जिथुनाखि बोसोन होलांगोन बे बोसोननि गेजेरजों जोंनि जितु खुदियाफोर उनथिफोरनि जितु खुदियाफोर बिथांमोना निस्सय गोबां बाथ्रा मोनथिनो मोनगोन, निस्सय जौगागोन होनना सानदों आरो जोङो। बेनि अनगायै मा हाबाफारिफोर थाबावगोन? हाबाफारिया जोंहा मा जाहैबाय गुबैयैथ' जोंहा जथुमनि जिथु हाबाफारि प्राइमारि कमिटिनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा बेयाव बिथांमोननि जिथुनाखि बिबान बेखौ सोलाय सोल' जासिगोन। आरोबाव जिल्लानि जिथुनाखि जथुम्मा बेनि गेजेरजों बिथांमोननि बिबाना सोलाय सोल' जागोन मैखोमै बियो। बेनि अनगायै जोङो मोनसे बिथिंखौ एसे लाखिदों, जिहेथु एसे सुबुंफोरा जाहाथे थुबुर जायो बेखौ नोजोर बोनानै हारिमुनि खोथाखौ जों एसे लाखिनांगौ जादों। ओंखायनो हारिमु बिथिंखौ लाखिदों। जोबखालि 28 खालार खालि मोनायाव जोङो बिग्रायखौ हांख्रायदों जाहाथे जायगानि जिथुनाखि हारिमु बिथिङाव मोजां मोनग्रा सुबुंफोरा दावगानो हायो, एसे फल' खालामनो हायो, उन सोलोंनो हायोखौ नोजोर बोनानै। सानबेसेनि हाबाफारि लादों? हाबाफारियाथ' सानथाम, 26, 27 आरो 28 डिसेम्बर माने गाबोननिफ्राय आरो सानथामनि हाबाफारि। गाबोनो गुदि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा, ओमफ्राय समनिया माने 27 तारिख, बेयाव 27 तारिख 28 तारिखआ जाहैबाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा जागोन आरो। नोंथांमोननि हाबाफारियाव रायजोफोरखौ माबायदि हेफाजाब होनो खावलायगोन? जोंनि बे जथुम्माव रायजोफोरा जोंनि बिभिन्न' खामानियाव अलरेडि बिभिन्न' खामानियाव हेफाजाब होगासिनो दङ आरो होबावगोन। बे जाहैबाय ओरैहाय दा जोङो रांखान्थिखौ नोजोर होनानै जोङो बेयाव खामलानि खोथाखौ सिन्था खालामालासिनो रायजोखौनो एम्फौ खालामदों। रायजोफोरा
बिभिन्न' खामानियाव दा हेफाजाब होगासिनो दङ हा होनाय बा बिभिन्न' स्टेज गायनायाव बिभिन्न' खामानि बा गोबां खामानि जिथुनिखि जोङो जानाय लोंनाय बे बेलायावबो जोंनि ओनसोलनि रायजोफोरा गोबां हेफाजाब होदों दा जेरै थाव संख्रि आलु दालि बेबायदि माइरं दैरं जोंनि ओनसोलनि रायजोफोरा गासैबो बाननानै फैगौ जिथु जथुमखौ साक्सेस खालामनायनि बिथांमोनाबो गासै साखा फारा जादों